दा बे समाव नैबे जिहेतु आगुनि एनडिएफबि फाउन्डार अफ प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सार दिनै बिथांनि जोनोम सान बे जोनोम सानखौ जों नैबे आम्बागावनि सिङाव थानाय सारनि न'आवनो जों फैनानै बेयाव जों खुंफुंनो हादों। जों बेयाव बिथांमोननि एक्स एनडिएफबि दावहारु लोगो बिथांमोनजों जों फैनानै बेयाव जों जथेस्थ' हेफाजाब खालामफैनो मोननानै एसे गोसोखौ गोजोननाय मोनदों। खारन जों गोसोआव दुखु लानानैबाबो जिखिनि नैबे थांनाय गोलाव सम 34 इयार्स सेक्रिफाइस खालामनानै दिनै बिथाङा फैयै फैयै नैबे 2027 जानुवारियाव सान्ति सुक्ति पिस एकर्ड खालामनानैब्लाबो दिनै बिथाङा जोबथेसालियाव थानांनायखौ जों गोबां दुखु मोननाय फोरमायदों। दिनै जोंनि बे बिथांनि जोनोम साननि गेजेरजों जों इसोरनियाव आफा इसोरनियाव जों आर'ज गाबदों जाहाथे बिथाङा मोजां गोग्गो देहा लानानै जोबथेसालिनिफ्राय फैनानै हारिनि समाजनि थाखाय आरो फिन मावफैनो हायो बेखौ जों इसोरनियाव गथायदों। बेथ' थारैनो सैथो। खारन जोंनि बर' रायजो राजाया बिथांनि जि बै समाव गादब जानाय सोबख' नासयजानाय बर' हारि बे नासयजानाय गादब जानाय मोनसे हारिखौ उदां खालामनो थाखाय बिथाङा गावनि गोसो मोदोम जिउ सोलेरखौ बावसोमनानै जिहेतु जोंनि बर' हारिनि राव हारिमु आसार खान्थि धोरोमखौ सिनाय होबोनाय हिसाबै सासे बेखौ बर'नि बिर जोहोलाव बा जोंनि हारिनि बिफा बायदि बिथांखौ गासै जोंनि दुलाराय बुहुमनि बर' रायजो राजाफ्रा दिनै हास्थायदों उदां अख्राङाव मोननो थाखाय। बेखौ जोङो बिखा फोरदाननानै जों बुंनो हायो।